दिनै जोङो नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरनो माखासे बुंफिननांगौ जे बाथ्रा, बे बाथ्राखौ जोङो बुंनो नागिरदों। बाथ्राया जाहैबाय दतमा ब्लक बिपिएफनि जे फेसबुक पेज, बे फेसबुक पेजआव बिथांमोना मानाव गेदेद बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि मोनसे भिडिअ हगारनानै आरो बे भिडिअआव बिथांमोना मानगोनां प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय माखासे बाथ्राफोरखौ दानफ्ले दानफ्ले होनानै बिथांमोना नंखायै फोसावनायखौ जोंनि नोजोराव गोग्लैदों। आरो बेनिखायनो दिनै जोङो इउपिपिएल पार्टिनि जानानै बे भिडिअखौ लानानै जों नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायनो नागिरदों जे बिथांमोना मानाव गेदेद प्रमद बर'नि मोनसे भिडिअ हगारनानै बाव असमिया रावजों लिरनानै होदों जे बेंगलि, आदिबासि, राजबंसि, नेपालि हकलक माटिर पात्ता দিব नुवारे प्रमद बर' होननानै बिथांमोना असमिया हांखोजों लिरनानै होदों। आरो बिनिनो एसे गाहायाव रावनोबो हा होनो हाया, रायजो राजाफोरा थगाय जाजोब्बाय होननानै बर'नि मोनसे लिरनानै होदों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव सोरनो हा होनो मोनो आरो मोना, बे बाथ्राखौ बयबो रोखायै मिथिगौ। आयेन बायदियै सोरनो होजायो आरो होजाया, बेखौ रोखा रोखा फोरमायदों। जोंनि जे 1886नि जे हा हुनि जे नियम दङ, बे नियम बायदियै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव सोर सोर मानसिफ्रा हा मोनो आरो सोर सोर मोना, बे बाथ्राखौ रोखा खालामदों। आरो बे बाथ्राखौ बिटिआर ओनसोलनि एबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय गासैबो सुबुङानो मिथियो। बेनिखायनो दिनै बिथांमोना बे बाथ्राखौ फोसावनानै रायजो राजाफोरनि गेजेराव बेले बेजे खालामनो नागिरदों। बर'फोरनि बेलायाव बिथांमोना बुंदों जे रायजो राजाफ्रा थगाय जाजोब्बाय आरो असमिया रावजों लिरनानै बिथांमोना बुंदों माखासे मानसिफोरखौ, माखासे हारिखौ टारगेट खालामनानै जे नोंथांमोना हा मोननाय नङा। दा बेफोरबायदि बेले बेजे फोसावनानै बिथांमोना नैबे लकसभा बिसायख'थिनि समाव बिथांमोना राजनिथिक भाबै मुलाम्फा आदाय खालामनो थाखाय बिथांमोना नाजादों। बेनि अनगायै बेयो जेबो नङा। रायजो राजाफ्रा मिथिनानै मोजां मोनगोन जे थांनाय बिपिएफनि सरखारनि समाव खालिबोल' 15,000, 15,000 मानसिफ्रा हा हुनि पात्ता मोनदोंमोन। बिथांमोना हा हुनि पात्ता होनो थाखाय जेबो खामानि मावबोआखै। गोबां बर' रायजो राजाफोर दङ खास हायाव थानाय, पिजिआर भिजिआरफ्राव थानाय, सोरबा बिबौनिफ्राय बिफानि नामाव ट्रेन्सफार, बिफानिफ्राय फिसालाफोरनि नामाव ट्रेन्सफार खालामनायनि बायदि रोखोमनि जे हा हुनि खामानि मावनांगौमोन, बे खामानिखौ बिथांमोना मावाखै। नाथाय मानाव गेदेद प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार, बे बिटिआर सरकारा बनाफाइड सिटिजेनफोरनो, जायफ्रा हा हु मोनथावथाव मानसिफोर आरो जायफोरा ट्रेन्सफार खालामनांगौ बिबौनिफ्राय सोरबा बिफानि नामाव, सोरबा फिसालानि नामाव जे खालामनांगौ, बेफोरबायदि गासैबो जे मोनथावना जे हानि पात्ता, बेफोरखौ बे 3 बोसोरावनो 1,06,000, 1,06,000 सुबुंफोरनो हानि पात्ता होदों। आरो जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा हा हुनि जे जेंना, बे जेंनानिफ्राय दिनै बिथांमोना मोनसे मोजाङै सुस्रांजानाय मोनसे लामाखौ मोनदों। आरो दा जिहेथु बिटिआर सरकारा गोरलैयैनो रायजो राजाफ्रा सार्केल अफिसाव फैयाजासे बिथांमोना अनलाइनावनो हा हुनि ट्रेन्सफार खालामनाय एबा हा हुनि गुबुन गुबुन खामानि मावनायखौ दिनै अनलाइननि गेजेरजोंनो खालामनो हायो। दिनै सिक्स सिडुल जेसेबां दं, बे सिक्स सिडुलफोरनि गेजेराव बिटिआरानो गिबि जे दिनै अनलाइननि गेजेरजों मोनसे पर्टेल एप्सनि गेजेरजों बिथांमोना गाव गावनि हा हुनि जे जेंना, बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय खामानि मावनो हायो। दा बेबायदियाव दिनै बिटिआर सरकारा खामानि मावगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानैनो दिनै दतमा ब्लक बिपिएफनि जे पेज, बे पेजआव माने मानाव गेदेद प्रमद बर'नि मोनसे भिडिअ फोसावनानै दानफ्ले दुनफ्ले खालामनानै। माने उगुल थुगुल जे बाथ्रा फोसावनाय, बे बाथ्रा फोसावनायखौ बिथांमोना खालामदों, जाहाथे बिथांमोना माने राजखान्थि भाबै बिथांमोना जेन' रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामनानै भट आदाय खालामनो हायो, बेबायदि बिथांमोना सानदों। नाथाय दिनै बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ गमामायैनो बे बिटिआर ओनसोलाव मा मा खामानि जागासिनो दं, मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा मा मा खामानि मावगासिनो दं, फरायसाफोरनि थाखाय मा मा हाबाफारि लादों, बड'फा सुपार 50 मिसननि गेजेरजों फरायसाफोरनि थाखाय आरो लाइमोनफोरनि थाखाय मा हाबाफारि लादों, लाइमोनफोरनि थाखाय दिनै स्किल डेभेलपमेन्टनि खामानि मावदों, गुबुन गुबुन बिथिंफ्राव दिनै जेरैबायदि दावगालु खामानि मावदों, बेफोरखौ नुनानै माने अपजिसन पार्टिया दिनै बिथांमोना गिदों जे फैगौ लकसभा जे बिसायख'थि जागोन, बे लकसभा बिसायख'थियाव बिथांमोना गाज्रि रोखोमै जेनगोन, खम भट मोनगोन, बेफोरखौ गिनानै दिनै बिथांमोना नंखाय नंखाय बाथ्रा फोसावदों आरो बेबायदिनो बिथांमोना मुलाम्फा आदाय खालामनो नागिरदों। जों दिनै बिथांमोनखौ गोख्रोङै बिथांमोनखौ सोंखारि बेबायदि नंबां जाबां जेन' बाथ्रा फोसावा आरो बेबायदि जाहाथे खालामा। जोंनि पार्टिनिफ्राय अलरेडि बिनि सायाव लिगेल जि एक्सन लागोन, बिनि थाखाय राहा खालामनायबो जाबाय। ओंखायनो जेन' रावबो बेबायदि नंथारै बाथ्रा फोसावनानै गावबा गाव जेन' माने आयेननि नोजोराव जेन' बिथांमोना दसि जाया, बिनि थाखाय जों दिनै पार्टिनिफ्राय गोख्रों रावजों बिथांमोनखौ जोङो सोंखारि हरदों। आं एसे आगोलनो बुंदों जे दिनै जोङो इउपिपिएल पार्टिया एनडिएआव दङ आरो एनडिए महरै दिनै नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेबनि थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि बिबान रुजुननो थांगासिनो दङ आरो बिनिखायनो जोंनि क'क्राझार लकसभाया जिहेथु इउपिपिएल हान्जानो हगारदों आरो इउपिपिएल हान्जाया जिहेथु देग्लाय देरहागोन, बेखौनो बिथांमोना अपजिसन पार्टिया जिंगा सिनानै नंखाय नंखाय बाथ्रा फोसावनानै भट आदाय खालामनो नागिरदों। नाथाय बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ नरेन्द्र मदियानो प्रधान मन्त्रि जागोन, गाहाय मन्त्रि जागोन आरो जों जिहेथु एनडिए गोरलैयैनो जों बेहाय देरहालांगोन। बिनिखायनो रायजो राजाफोरनो बिथांमोना जेबो बुंनांगौ गैयैखाय नंखाय नंखाय बाथ्रा बुंनानै बर'फोरनि गेजेराव आलादा फोसावनानै गुबुन हारिफोरनि गेजेराव आलादा फोसावनानै बेबायदि भट आदाय खालामनो नागिरदों। नाथाय रायजो राजाफ्रा एसेबां माने दा सांग्रां जे बबाव मा जागासिनो दङ, सोर मा मावगासिनो दं, बेफोर गासैखौबो मिथिगौ। बेनिखायनो जेसेबांखि नंखाय बाथ्रा फोसावा मानो खुनु रायजो राजाफ्रा बिथांमोननि बाथ्रा बुंनायखौ एबार खोनासङा आरो बिथांमोनखौ मदद खालामनाय नङा। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि। फोनांजाब राहा 8720903713। बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव। फोनांजाब राहा 6900451157। बेंटल काराटे एकाडेमि। फोनांजाब राहा 9678041226। बिरनगाव काराटे एकाडेमि। फोनांजाब राहा 6901341656। आरो दालिगाव काराटे एकाडेमि। फोनांजाब राहा 8720903713। बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।